तो बरायबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि बे YouTube चेनेलाव। केला दानि जुगनि महाराजा महारानिफोर मा बुंबावनो आरो केला मा बुंबावनो। खोनासं महाराजा आरो महारानिफोर, आं नोंथांमोननो दिनै ओरैबायदि भिडिअ खोन्थागोन जि भिडिअखौ नोंथांमोना नुबानो माय गड बर'नि जनि सिं आरो गेमस्रि दैमारि जेनेबा सानि लेयार नायलांदो। केला दानि जुग मा जाबावगोन धर नैबे जारौनि भिडिअ भाइरेल जानायखौ आं एफा दुखु मोनाखै, किन्तु नैबे जोंहा आबौआ गावनि फिसौजों लाइकि भिडिअ बानायखिसो आं एसे दुखु मोनदों। मानोना गावनि फिसौजों समानखौनो मानो लाइकि भिडिअ बानायनांगौ आबौआ। ये फकीरी है। आबौ दा नोंखौ बेफोरबायदि समायला, नोंनि खुगाया दा मोसौ बुरिनि खिथु बायदिसो जालांबाय आबौ। केला मा जागोन केला दानि जुगनि बोराइफोरखौ मा बुंनो केला, मोसौ बुरिया गांसो गोरलैखौ नागिरखायो। बेफोरखौ दोनथ'दो, नोंथांमोनाथ' गोबां रोखोमनि लाइकि भिडिअ नुबाय जानांगौ, किन्तु जोंनि बे बिटिआर रायजोआवबो गोबां रोखोमनि लाइकि भिडिअ बानायग्रा जाबाय। भिडिअखौ नायलांदो। जारौमोन नोंसोरनि बे लाइकि भिडिअ बानायखौ आं बांद्राय दुखु मोनाखै, किन्तु नोंसोरनि बे माल्टिमिडिया खोबग्रा लांगासुरिया गुबा बोरै जागौमोन आरो बे समावनो बिफा बोराया खाथियाव मोनफ्लांबायबा नोंसोर सानैनि खिबुआ गोजा जाबाय होननानै सानना लाखादोंमोन जारौमोन। आच्छा बारु बेफोरखौ दोनथ' र', किन्तु जोंनि बर'नि गेजेरावबो सासे सानि लेयार ओंखारबावदों। नोंथांमोना भिडिअखौ बानायनानै हेन्डेलल' मारिनाङा, हेन्डेल मारिबाबो खनथामल' मारि, खनब्रैखौ मारिनाङा। भिडिअखौ मा लागायना होनोसै नामा? लागायनानै होनोसै स्टार्ट। जारौ नोंसोरनि बे संस्कृत रावजों रायज्लायनायखौ दोनथ'दो, सेंग्राफोरा नुनानै अभारटेक जालायनानै गोलैलाय लांगोन बोरैबा। खनथाम मारिनांगौनि जायगायाव खनब्रै हेन्डेल मारिफ्लांगोन। नोंसोरनि बे संस्कृत रावखौ जों खोनासंथ'ला नामा? मा बुंनो, खोनासंथ'ला बायदि मोनदों आं, नङाबा अभारटेक जाना गोलैलाबायबा माने आंनिसो दाय जागोन। बास दिनैनि भिडिअ बेसेनोसै, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। एसेनोसै, बाय बाय।